खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 26 जानुवारि 2026 मायथाइ एबा 12 माघ दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गावजों गाव सनमान आरो आत्मसन्माननि मोन्दांथिया गोख्रों जागोन। नोंथाङा सरकारजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। दैदेननायनि खाबुफोरा सोमजिगोन। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। धैर्यजों खामानि माव। हादर आरो समाजजों सोमोन्दो थानाय खामानिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। गावजों गाव फोथायनायाव गोदान गोहो बांगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा दिदोमथि आरो रैखाथिखौ मोनदांगोन। सोरखारि एबा आयेननि बेलायाव रेहाय फैगोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। आब्रुथि लाखिनाया दिनै मुलाम्फा गोनां जागोन। गोजाम रां थिसननायनिफ्राय मोजां फिथाइ मोननो हागौ। गोसोआव गोजोननि मोन्दांथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै रायज्लायनाय आरो सानस्रिफोरखौ बाख्नायगोन। नोंथाङा हादोर अनफावरिजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोराव बाहागो लानो हागोन। गोदान सोमोन्दो दागोन। गोसोआ गोसो गुदुं थागोन। ससियेल मिडिया एबा लिरनायनि गेजेरजों मुलाम्फाखौ मोननो हायो। नोंथाङा गियानजों थिरांथा लानायाव जाफुंसार जागोन। मेलेमारि हाबायाव जाफुंसार जागोन। बे साना लाइमोनफोरनि थाखाय जर'खायै गाहाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों थागोन। नखर आरो आंगो हादरजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरा नोंथांनि गोसोखौ दांगोन। न'आव गोजोन थागोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। गोजाम जिंगासिनाया गोजान जानो हागौ। न'जों सोमोन्दो गोनां मोजां खौरां फैनो हागौ। गोसोआ रैखाथि आरो गोजोननायनि मोन्दांथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। सिंह राशि। दिनै मान-सन्माना बांगोन। हादर आरो समाजजों सोमोन्दो गोनां खामानिनि थाखाय सिनायथि मोनगोन। गावजों गाव फोथायनाया गोजौ जागोन। दैदेननायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरा जाफुंसार जागोन। नोंथांनि सोदोबफोरा गुबुनफोरनि सायाव गोहोम खोख्लैगोन। सोरखार एबा खुंथायारि खोन्दोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। बाख्नायनायखौ मोननाया नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै आब्रुथि आरो मावनांगौ हाबाया गोख्रों जागोन। खामानि थिलियाव फोथायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन। मोनसे सानथांखिजों आवगायलांनाया मुलाम्फा गोनां जागोन। फिसा-फिसौ बाथ्राफोराव जाफुंसार जागोन। खामानि मावनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। तुला राशि। दिनै समानथि आरो न्यायनि मोन्दांथिया गोख्रों जागोन। समाजारि खामानिफोराव बाहागो लानाय जागोन। साना मोजां जागोन। सोमोन्दोआव गोदै जागोन। गोसोआरि गोजोन थागोन। आयेनारि आयदा एबा गोरोबथाजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि।
दिनै थिरांथा लानायजोंनो जाफुंसार जागोन। गोनांथार थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। आन्दोनि खामानिफोराव जाफुंसार जागोन। धोर्ज लाखिनाया फिथाइ होगोन। मोनसे गोजाम बिथांखिया दिनै गोख्रैथि मोनगोन। साननानै खैफोद ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा हादोर अनफावरि आरो आदर्शफोरजों थुलुंगा मोनगोन। खाफालनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया गाहाम जागोन। नोंथाङा धोरोमारि खामानिफोराव नांथाबगोन। गोदान खाबुफोरा खुलिनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय साना मोजां। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा गावनि मावनांगौ हाबाफोरखौ मावफुंनायाव गोजोननाय मोनगोन। सोरखारि खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। मान सन्माना बांगोन। खस्थ' खालामनाया आबुं फिथाइ होगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि दिदोमथिया जौगागोन। दिदोमथि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा जाफुंसार जागोन। समाजाव नोंथांनि सिनायथिया बांगोन। साना मोजां जागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। टेकनिकेल एबा अनलाइन खामानिनिफ्राय मुलाम्फा जागोन। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा आत्मिक गोजोन आरो गोग्गानायखौ मोनदांगोन। धोरोमारि आरो माहारियारि मोनदांथिफोरा गोख्रों जागोन। गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा ध्यान आरो सोलोंनायाव नांथाबगोन। आन्थोरनि गारांआ थार लामा दिन्थिगोन। नोंथाङा सोरजिलु खामानियाव नांथाबगोन। लुबैनायफोरा जाफुंनायनि नेरसोन दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।